ओमफ्राय मादैमोनालाय माबायदि मोनदों दायो मा बेखौ मा बुङो बेखौ ओमफ्राय मा बुङो जोंनिथिं अनासि बुङो माथो अनासिना हारसानिसो जाहैदों माथो ओमफ्राय मा बुङो बर' ओमफ्राय बर' मा बुङो बर' सा इलुबाय yes गस्लाया आंगो सोलोंबाय सार आंगो सोलोंबाय गथाखो अनासि आरो हिनजावफोरखौबो लामा मोजाङै आरो बे लुदुमिया गि गायगोन दायो मादैया मा मावदों दायो बेयो मोसागोन दायो मादैया मा मावदों ओमफ्राय बेखौ बेलेग जायगायाव मा बुङोमोन बेखौ बेखौ उदालगुरियाव एनथाब बुङो ओमफ्राय बेलेग जायगायाव मा बुङो जाखेब ओमफ्राय बेलेग जायगायाव बर'फोरा मा बुङो गवालपाराफोराव माबा फिथाल'सो बुङो बिसोरो बैथिंनिया ओमफ्राय जोंनि सानजारियावलाय एनथाब मा बनायदों ओमफ्राय बेलेग जायगा गवालपारायाव मा बुङो बेखौ बर' लावदुमखौनो होनो बेलेग बुङो माथो लावदुम बुङा बुरि गामिनि महिलाफोरा मोजां मोजां फिथा बनायनो रोङो ओमफ्राय बेखौ मा बुङो बर' बेखौ उदालगुरियावसो बुङो ओमफ्राय बेलेग जायगायावलाय बेलेग जायगायाव मा बुङो मिथिला जों उदालगुरियाव लावदुम होनो आरो दे होमबा जेबो नङा बेलाय मा नायनानै माबायदि खालामो बेखौ ओरै होयो आरो हिखौ नै बेबायदि होयो ओमफ्राय बै आगोलाव खल'सो खामोमोन खल' दानिया मानि थाखाय खाला नांला बेनो मोजां जायो बिदि आरो मानि थाखाय खल'निखौ खालामला बै अराव सावनानै दै होनानै खल' ओरै होयोमोन मानि थाखाय होला गोबाव जायो ओमफ्राय खथाफोर नांगौ जादोंना सभा लोंनाय मानाय मानसिफोरा सभानि थाखाय फैदों जादों लोंदों जालाङोना बेबायदि आरो नै नायदों बिदि मावो आरो सिलिन्डार गेस दोनो नै सिलिन्डार दोननायलाय डाइरेक्ट सिलिन्डार मोजां जाबाय माथो बिलाय जाथ'वाखै खै मिनिट लायो दासो नै होदों ना खै मिनिट लायो 5 मिनिट लायो 5 मिनिट नंगौ ना नायदो माबायदि खालामो खोला नाय बेखौ माबायदि खालामो आंबो सोलोंदों आरो नायदो बेबायदि आरो बेबायदि रोंबाय दायो रोंबाय आंबो हाबाय गेसजों खामानि जाबाय बेयाव दैल' होनांगोन दैल' आरो खनसे खामानि नाय दे आं दायोबा नै एबार रोंसिगोन नाय दे खामानिखौ हाबायनो दायो खोबनांसिगोन दायो खोबनांसिगोन बेखौ फार्स्टआव होनानै बेखौ उनाव नै गार'थिंजाय याखौ जाखेरसो हागोन नाबा जोंनि गार'थिरा दुधनायनि जोंनि भाषादे मायबा जाखेरागोन ना याखै जाखेरसो गोमोखोन साया याखौ जाखेरखा दे बे गैयाबा जाया नै माने बे गैयाबा जाया साबोन आथा सिथाबो डाबल होबाला आंहा देहाखौ बाबु माबा कल फाथाखौ खाथिं आरो फाथारिन नाङा दा इनि गोमोन बेखौ बेयाव होबाला बैयो आथा सिथाबा बे कल फाथाया डाबल होबाला आथा सिथाबो बेनिखायनो बेखौबो नांगौ जायो नांगौ जायो
नोंसोरो मा बनायदों सिथाव बनायदों सिथाव सिथाव फिथा बनायदों सिथाव फिथा लादों फिथा दादों दिबिजाया फै जोबनाय लास्ट गाबोन मोनाव जोबगोन लास्ट नायदो मा मा बानायो नायदो मा बनायो बेयाव जों बिसोरखौ कन्टेक्ट खालामनाय जादों बिथांमोना जिलापि पकरि आरो पुरि बानायो आरो बे हल सा हटेलनि कनभेनर आं नंगौ ना औ बेयाव माने बेखिनिखौ आं मेनटेन खालामनाय जादों आरो मेनेजार मेनेजार नङा कनभेनर मेनेजारनिबो आरो सायाव मेनेजारनि आरो गोजौआव बिदि दायो सोलिगासिनो दायो पकरि सावबाय थादों पुरिखौ फुङाव होखांबाय नंगौ दायो पकरि सेरबाय थादों आरो एसेलाय बिथिं माबा सेरगोन दसे उनाव जिलापि सेरगोन जिलापि दंखायो जिलापि नै बिराद मोजां जिलापि बिराद मोजां सानायलाय दायो मोनसे साना नायबाय ओइ र' पुरा माथो बोरिया एकदम गोदै ना गोदैथार मोजांथार माला हामबाय बरिगाव बाप्टिस्ट मण्डलिया माने जिलापि फानदों आरो मा फानदों पकरि पुरि ओमफ्राय आरो बिदिनो फिथा लावदुम दोङो एनथाब दोङो अनासि दोङो आरो बहुत किसिम बायदि बनायनाय जादों दाउदै बेफोर नायदो बेदरखौला जों मा बेदर मा बेदर बियो बेयो जों अमा बेदर अमा माजों होगोन खेलायाव खामायब्रादों होगोन खामायब्रा ओमफ्राय रुटिबो होआ रुटि गैया दा दसे रुटि थानायबा गोथाव जागौमोन रुटि थानायबा गोथाव जागौमोन रुटिबो दा मोनाव मोनगोन दा मोनाव मोनजागोन रुटि दायो खामायब्रादों बे अमा बेदरखौ नायग्रोनोसै आरो खामायब्रादों ओमफ्राय मा जाफैदो आगैयाबो ओमफ्राय मा दं बेयाव माथा दङ लकेल दाउ दङ ओमफ्राय अमा दङ जि नांगौ मोनगोन ओमफ्राय माइब्रा आरो माइब्रा माइब्रा ओमफ्राय रुटि गैया रुटि बनायगोन दायो बनायगासिनो नाबाय थादों ओमफ्राय नोंथ' मा बेनि माने मा मावो बेदर संग्रा ओमफ्राय बेदर आरो संनायालाय माथो आइजोआसो संखो आइजोआबो सङो नों मेंनायखाय दसे मावबाय जिरायदों सानदों संदों नंगौ ना बिया जागोन रे खालमानसै बारे नंगौ बिया जागोन नंगौ ना सानैजों जों नंगौ खमाय खारगोन दा सानदों सानैजों जागोन खमाय खारगोन जागोन गदाय बेहाबो गदाय आहाबो गदाय नाखौ गदाय ओमफ्राय माथो टेनसन जाना दुखु जाबाय हादों नोंथांना मानो थाखाय दे बुंदो जेबो जायाखै ओरैनो ज'नानै मेंदों नंगौ मेंदों ओमफ्राय नों मेंबाय बे मावबाय दसे ओमफ्राय बे मेंबाला आरो नों मावलायसिगोन दसे रेस्ट लादों आरो नंगौ दाख्लैनिफ्रायनो मावगासिनो ना सानसे हर मावगासिनो नंगौ ना रेस्ट लादों दे बिनिखायनो टेनसन जाना थादों आरो ओमफ्राय आदाया नों बे सबायाव थादों ओमफ्राय नों मा खामानि मावदों बेयाव थानानै आङो बिनि कनभेनर नंगौ ओमफ्राय बिदिनो दैदेननांगोन गथ'फोरखौ ओमफ्राय आरो बेबायदिनो मावगासिनो गुबुननिफ्राय हायनाय मण्डलिफोरखौ मोजाङै सङै खुङै जाहोबाय ओमफ्राय जोबनाय लासावथ' मा दिनाव मोनलै समबार दिनाव गाबोन सानसे दांखौ माब्ला जोबगोन बियो समबार देवबारे मोनाव जोबगोन देवबारे जोबगोन ओमफ्राय पेन्डेलफोरखौ
बिस्थिबार मिथियोना मिथिया ओमफ्राय बे बेन्डेलफोरखौ जेफायनाया माब्ला जेफायगोन समबार दिनाव समबार ओमफ्राय जोबनाया गाबोन लास्ट देवबार मोनाव लास्ट देवबार मोनाव लास्ट ओमफ्राय बहानि आलासि फैदोंना बे बुंग्राफोरा दा गोसोआवनो गैलालै बोरायबायना खर'आ नंगौ माहानो आलासियाथ' बहुत गोजान गोजाननि जोंनि इण्डियानि बाहेरनिफ्राय दंना गैया बेलेग गैया आउटपुट गैया आगोलावलाय माथो फरेननिबो फैयोमोन आमेरिकानिबो फैयोमोन मानो फैला दानिया मानि थाखाय मानि थाखाय बेखौथ' जों मिथिला डिबिसिनि मानसि नंगौ रायखौनो मोनदों आङो बे साहा बनायग्रा सिट दङ साहा बनायग्रा सिट र' लाहांसिगोन दे र' दसे र' बेखौ बनायनोसै ओमफ्राय बिनि उनाव पेन्डेल लाहांसै र' दसे ओइसे हायफिसै नारगोदै फांग्रा सिट नारगोदै फांग्रा सिट बै नारगोदै फांगानि सानजासै र' बेयाव थानानै नोंसोर मा खामानि मावदों जोङो जाबाय बिथागिरजानि आरसिनि जों सेक्रेटारि नंगौ औ ओमफ्राय नोंथां मा गामिनिफ्राय आं बे बोरिगामि बाप्टिस्ट मण्डलिनि नोंलाय माहाथो बेलेगाव थायोनो आं थाया बेयावनो थायो उदालगुरिफोराव थाया बे गामियावनो थायो खोनादोंमोन आरो जेनेबा थायो ओमफ्राय नोंथाङा आं नैबेनि एसिस्टेन्ट नंगौ ना मोखां खिथिनो हाया बेखौलाय माथो खालामो बेयाव जों एनाउन्समेन्ट होनाय जायो सोरबा गथ'फोर गोमादोंब्ला सोरबा फैसा बेग गोमादोंब्ला बायदिसिना गोमाबायदां समायसा जादोंब्ला नोंहालाय मा बायगोन जोङो दायो जाग्रा बायनानै जानोसै बापरे मा बाबुआ जाग्रा बायखो बाबुआलाय जेबो गैया नोंहालाय मा जाखो एल'ग्रा बायदों आं नोंखौ सावताल बायदि नुदों रे आं नोंखौ साबस्क्राइब खालामजायो आदिबासिसो आदिबासि आं बर' नंगौ ना ओमफ्राय नोंखौथ' आङो नेपालि बायदि नुदों नेपालि नोंखौथ' आङोथ' नेपालि बायदि नुदों रे आंखौबो बेखौलाय आमेरिकानि बायदि नुदों माथो बेजों माखो एल'खो नांगोल ना ट्रेक्टर नांगोल माखो एल'खो मा जादों बाबु नोंथां बायनानै नायदो बाबु दा बरियालै दसे थाबायनोसै जा बाबु मोनदों दसे थाबायनोसै जागोन दे खालामनो हो मा क्लासाव फरायदों नोंसोरो नोंसोरलाय गासिबो दाउदै जा नोंसोरो आं होगोन जागोन दाउदै दैसेनो खैजोन दे बुंदो खैजोन सातजन बन मोनसेयाव होदो 100 थाइबा माबाफोर जाबावगोन सा लोंगोन सा लोङा जाला जेबो जालाथ' जाला दे जाबाय दे जाबाय था जालाबालाय जेबो जाला दे होमबा मा जागोन साहा लोंनो नागिरदों नङाबा आरो समस्या जासिगोन नायदो आरो दायो मट'आबो दंफायो आंजों ओमफ्राय बियार जास्लाबो दं नै नायदो बियार जास्लाब नायबाय थाखायोलै मानसिफ्रा आंखो मानसिखौ बुङाखै मबाइलखौ दोनदों नोंनि मबाइल बोरायनायखौलाय माहा नायनो आंलाय नायनांगौ ना बिदिनोसो भिडिअ खालामो ओमफ्राय नोंखौ मानो फैयाखै हरावल'सो फैयो गोदान गस्ला मोनामबाय दे गोदान गस्ला मोनामबाय मा डाइरेक्टलि इनियालाय बेनोलाय बेनोथ' गोदान मोनामबाय
Thank you.